ही अपना एक वॉरियर का डेथ हुआ है, तो मैं उनको उनके फैमिली से मिलने आया था। जब भी कोई हमारे लोग का कुछ होता है तो दिल में ख़राब तो लगता है, लेकिन ये भगवान के हाथ में है जो हुआ है। लेकिन उनका फैमिली को जो भी हेल्प होगा शाद के लिए या किसी के लिए भी हम लोग हेल्प करेंगे। खरकसासिनी बुखुक जोग जुनु देबरमा बाइजालबारि हुआइनि सिनि मास गैदारिंग फाइमानि समयो स्ट्रोक मानजागै सावतुङो कलाई जिबि हस्पिटालो बर्तिंमानि उलो ताबो बिनि लांमा चय थांखा आमनो बुबाग्रा बो फाइनाय फैखा ताबुंनो आधा घंटा सिगां बो ओ हानो याकारै जनो याकारै थांखा सिनि गेटा त्रिपुरा लैंड सानमानि वो बिनि जान प्राण रिबुइ बो जनो याकारै कालांगि थांखा खाखाव बिनि फला जोंबाय ताबु फरेभार नो बो जोंबाय तंनाय ताइ बिनि परिबारनो जे नां सुबासु नांमानि आमनो बुबाग्रा नायबो थांखा उलोबो थाङै जिनि वारियार्स रक पाराबो थाङै ताइबो गाहाम खानायनाय किन्तु बिनि बागै जों अ परिबारनि बागै इन दिस टाइम अफ सरो जों दुखु नांगौनि समायो जत्त बरनि बागै प्रार्थना खायलायनाय बके गाहाम करने तिन लुकुथुम पान्दाव फाइमानि गाहाम करन लुकु पान्दाव फाइमानिनो गारिनि अंखारमा लगे लगेनो स्ट्रोक मा काहनि जों खोनाबो आमनि उलो लगे लगेनो बनो सिटी स्कैन रो खायनानि ताइ बनो ओ जागा बर्तिंनानि बरक फाइमानि उलो ताबुक बो असंसारनो याकारै थांखा।